खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बर' हारिनि आरो बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोग्गाथाव खौरां। राज्य सभानि एमपि प्रमद बर' बिथांनो हादोरनि लेबार टेक्सटाइल्स एन्ड स्किल डेभेलपमेन्टआव सोद्रोमा महरै बिबान होबाय। मख'जाथाव दि लेङाइ हादोरगिरि आरो राज्य सभानि मासिगिरि सिपि राधा कृष्णनि बिफानजों सोमोन्दो गोनां लेबार टेक्सटाइल एन्ड स्किल डेभेलपमेन्टनि पार्लियामेन्टारि स्टेन्डिं कमिटियाव थिसनजाबाय प्रमद बर'आ समाजारि बिजोङाव फोसावनो मोननानै गोग्गानाय फोरमायदों प्रमद बर' बिथाङा। बर' हारिनि बागुरुम्बा मोसानाया मुलुगनाङैनो अनसायजानाय मोननो हादों। बर' हारिनि बागुरुम्बा मोसानाया बिबिसिनि 2026नि बयनिख्रुइबो गोसो बोनो हानाय साबसिन सावगारिफोरनि फारिलाइयाव जायगा आवग्रिनो हादों। मख'जाथावदि थांनाय 17 फेब्रुवारि 2026 एबा शिल्प दिवस सानाव गुवाहाटीनि सरसजाय स्टेडियामाव भारतनि गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीनि नुजाथिनायाव 10,000निख्रुइबो बांसिन बागुरुम्बा मोसाखावरिफोरा बागुरुम्बा दोहौ एबा मेगा बागुरुम्बायाव मोसानानै दिन्थिफुंदोंमोन। बे बिथिंखौ लानानै बिबिसिनि मोनसे रिपर्टनि बादियै 2026नि बयनिख्रुइबो गोसो बोनो हानाय मोन 9 सावगारिफोरनि गेजेराव बर' हारिनि बागुरुम्बा दोहौनि बागुरुम्बा मोसानायनि सावगारियाबो नैथि फारिलाइयाव जायगा आवग्रिनो हादों। आसामनि गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मन्त्री आफादाव गुबुन सा 12 मन्त्रिफोरनि मुंखौ फोसावबाय। आसामनि बारग' स्पिकार मानगोनां बिश्वजित दैमारियाबो दिनै मन्त्री महरै समायखिराखौ लागोन। मख'जाथावदि आसामनि नैथि खेबनि थाखाय गिबि मन्त्री महरै समायखिरा लानाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मन्त्री आफादखौ फेहेरबावनायनि उनाव दिनै आरोबाव गोदानै सायख'जानाय मन्त्रिफोरा समायखिरा लागोन। बेलासि 12:45 रिंगायाव गुवाहाटी नोगोरमानि कानापारानि जिअ'टि बिष्णु कलायाव समायलायनाय हाबाफारिखौ थि खालामनाय जादों। बे समायखिरा लानाय हाबाफारियाव गोदानै सायख'जानाय केबिनेट मिनिस्टारफोरा समायखिराखौ लागोन। बे बारनि फिन मन्त्री फेहेरनाय आयदायाव सोरनो मा बिबानाव मन्त्रिखौ होगोन बेखौ दिनैनि गेजेरावनो मिथिनो मोननाय जागोन। बिश्वजित दैमारिनो फिन मन्त्री बिबान होनायखौ लानानै गोबां रायजो राजाफ्रा मोजां मोनदों, गोजोननाय मोनदों। थांनाय सानखालि बिश्वजित दैमारियाबो गावनो ओरैबायदि बुङोदि आं बे सानथाम सानब्रैयाव जाबायदि थासारियाव दंमोन आंनि हेंथायै नंखाय बदनाम फोसावदोंमोन, आंहा थानायनि जायगायानो गैया जादोंमोन। दिनै मन्त्री आफादाव आंखौ थिसनबाय, आं सानाखैमोनदि बेबादि थासारिनि गेजेरजोंब्लाबो आंखौ सिएमआ फोथायदों। बेराफारसेथिं बिटिसिनिफ्राय बिपि पार्टिनि जानानै एमएलए देरहासार जानो हानाय सेउलि महिलारिया मन्त्रिनि बिबानखौ मोनाखिसै। गोदानै मिनिस्टार मोननो हानाय सोद्रोमाफ्रा दिनै समायखिराखौ लागोन। फारियै आसुविनी राय सरकार, अशोक सिंघल, बिमल बरा, बिश्वजित दैमारि, जयन्त मल्ल बरुवा, कौशिक राय, केशव महन्त, कृष्णेन्दु पल, श्रीमती नीलिमा देवी, पीयूष हाजरिका, रनुज पेगु आरो सुशान्त बरग'हाय बिथांमोना दिनै मन्त्री महरै समायखिराखौ लागोन। आलादा बड'लेण्ड रायजोनि सोमावसारनाया फिन जागायफिननायनि लामायाव। थारैनो बर'नि गेजेराव हाथियार लाग्रा आफादा फिन जोनोम जागोन नामा? दानि थासारिखौ नायोब्ला जेरैथिंबो ट्राइबेल आरो बर' हारिखौ गाहायाव दोननो नाजानाय, गासैबो बिथिङावनो ट्राइबेलफोरनो खाबु होयैखौ जों नुनो मोननाय जादों। थांनाय बावैसो सिगाङावबो आसाम एसेम्ब्लिनि बारग' बुंथिगिरि बिश्वजित दैमारिखौ ससियेल मिडियानि गेजेरजों गोबांथार नंखाय बानसावनाय, ट्राइबेल बुंनानै मन्त्री मासिखौ खोमानो थाखाय फाव फान्दायनाय गोबां असमिया मिडियानि गेजेरजों फोसावनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। थारैनो फैबाय थानाय समफोराव बर'आ बेफोरबादि थासारिखौ नायनानै फिन आखायाव हाथियार हमनानै सोरखारनि हेंथायै सोमावसारफिननो गोनां जागोन नामा? बेफोर सोंथिया सम सम बर' रायजो राजाफोरनि गोसोआव फैयो। बेराफारसेथिं बनसुनि खावलायनायाव आलादा बड'लेण्ड रायजोनि दाबिनि थाखाय फिन सोमावसारनायनि आयदायाव थांनाय 28 मे 2026 खालाराव क'क्राझारनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव मोनसे मेहेरगोनां जथुमा जानानै थांदोंमोन। जथुमाव बाहागो लादोंमोन सिमुलार स्टेट क'अर्डिनेशन कमिटिनि मिरु गाहाय कनभेनार सन्जय तुलुंजों लोगोसे बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी, बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारी आरो बारग' एनडिबिनि दैदेनगिरिफोर अल बिटिएडि गावफुरा
एसोसिएशननि आफादगिरि आरो गोबां आफादफोरा बाहागो लादोंमोन, जेराव बे सावरायनायनिफ्राय थिरांथा लायोदि आलादा बड'लेण्ड रायजो सोमावसारनाय। पुतुलि बसुमतारिया गावनि आंगो फिसायखौ गारनानै थांनाय 6 मार्च 2026 खालारनिफ्रायनो बबेयावबा खारखोमानानै दं। मख'जाथावदि आथिखालाव बर' समाजाव मानसि गोमानाय, खारखोमानाय, फिसाय गारनानै थांनाय, गावनि गथ' गथाय नागारनानै गुबुन हौवा एबा सेंग्राजों खारनाय जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबादिनो क'क्राझार जिल्ला दतमा पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं बाथाबारि गामिनि रिंखां ब्रह्मजों गोलाव समनिफ्रायनो जुलि जाना संसार जाबोनाय पुतुलि बसुमतारिया गावनि आंगो फिसाय आरो 15 बोसोर बैसोनि फिसाजो लोगोसे 10 बोसोर बैसोनि फिसाज्लाखौ गारनानै थांनाय 6 मार्चनिफ्रायनो बबेयावबा आनजारायनानै दंहैयो। गोलाव सम गावनि आंगो बिसिजों नागारना थांजानाय फिसाय रिंखां ब्रह्मआ आथिखालाव हारसिं न'खर सामलायनायाव गोबां जेंनायाव गोग्लैना दं। बेनिखायनो जेरावखि थाया मानो न'सिम थाबैनो फैफिननो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों पुतुलि बसुमतारिखौ रिंखां ब्रह्मआ। आमेरिकानि हाउस अफ रिप्रेजेन्टेटिभआ हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पखौ इराननि हेंथायै आरोबाव मिलिटारि राहा लानायनिफ्राय होबथानायनि थांखिजों मोनसे थांखि लादों। बे थांखिनि मददाव 4 रिपाब्लिकाननि सोद्रोमाफ्रा डेम'क्रेटिकफोरजों लोगो जानानै बेनि फारसे भट होदोंमोन। इजराइल, आमेरिका आरो इराननि गेजेराव फेब्रुवारि दानाव जागायनाय दावहानि सोमोन्दै बे भटखौ दावहानि फारसे रायजो राजाफोरनि हेंथानि मोनसे मोनबाङै फोरमायथि होननानै साननाय जादों। सावरायगिरिफोरनि बायदिब्ला कंग्रेसनि गनायथि गैयाजासे खालामनाय मिलिटारि अपारेशनफोराव ट्राम्पनि दावहानि गोहोखौ खम खालामनो हाउसनि बियो 4थि नाजानाय। नाथाय बे थांखिया गोहोम गोग्लैनो थाखाय दा बेखौ रिपाब्लिकानफोरजों सामलायजानाय सिनेटनि गनायथिनि गोनांथि दं। जुदि सिनेटआ बेखौ गनायथि होयो अब्ला बे बाथ्रानि जेबो गेरेन्टि गैया दि बियो इराननि हेंथायै मिलिटारि एक्सनेशनखौ आबुङै होबथागोन, मानोना ट्राम्पआ बे थांखिखौ भिट' खालामनो हायो। बे भिट'खौ सिफायनो थाखाय कंग्रेसनि मोन्नैबो सदनाव 3 बाहागोनि 2 बाहागोनि बांसिन अनजिमानि गोनांथि जागोन। दासान्दि रायजोनि दाब दाब जायगायाव गोबां अखा, गिख्रंथाव सारअन्थाइजों गोबां सुबुंफोरा गाज्रि गोहोम गोग्लैनो गोनां जादों, जेराव सारअन्थाइ गावनायजों नांजानानै गोबां सुबुंफोरा फाहामथाय लानो गोनां जादों। बेबादि समावनो मोनसे दुखुनांथाव खौरां फैदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव सारअन्थाइजों सासे बर' सुबुंनि जिउ खहा। मिथिनो मोननाय बायदिब्ला गुबुननि न'खराव बिदा-फंबाय खामला मावनो थांनाय समावनो बे जाथाया जानो मोन्दों। मिथिनो मोननाय जादोंदि दुब्लियाव खामानि मावबाय थानाय समावनो हरखाबै सारअन्थाइ गावनायजों नांजानानै 40 बोसोर बैसोनि राजु रामसियारिया जिउ खहा जायो। बेबादिनो सारअन्थाइ गावनायाव फरायसाजों लोगोसे 6 सुबुंनि गोब्राब जोखोम जादों। बुधबारखालि जानो मोन्दों गलगगन्ज जिल्लायाव। बेनिखायनो बयबो बोथोरनि गाज्रि थासारिखौ नुखानानै जाहाथे रावबो फोथार एबा दंफां सिङाव थाया, जेराव दासान्दि दसेनो सान्दुं, दसेनो बार, अखा, सारअन्थाइनि गोहोमखौ नुनो मोनगासिनो दं। बेनिखायनो जाहाथे बयबो सांग्रां जायो। आसामनि नैथि खेबनि थाखाय गिबि मन्त्रि महरै समायखिरा लानाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मन्त्रि आफादखौ फेहेरबाय। बे बारायनाय मन्त्रि आफादा 5 जुन 2026 शुक्रबारखालि समायखिरा लागोन एबा गाबोन बेलासि 12:45 रिंगायाव नोगोरमानि कानापारानि ज्योति विष्णु कलायाव थानाय मोनसे सुबुंगौमा हलाव हाबाफारिखौ थि खालामनाय जादों। बे समायखिरा लानाय हाबाफारियाव गोबां गागि एमएलएफोरनि अनगायैबो गोदानै सायख'जानाय एमएलएफोरा समायखिरा लागोन। बे बारनि फिन मन्त्रि फेहेरनाय आयदायाव सोर सोरनो होगोन मन्त्रिखौ? थारैनो बिश्वजित दैमारिनो फिन आरोबाव मन्त्रि बिबान होगोन नामा? बेखौ 5 जुन खालारनिफ्रायसो मिथिनो मोननाय जागोन। अदालगुरियाव कृषि पेपारनि आबुं बाहायथि सायाव एखुथा फोरोंथाय खुंदों। अदालगुरि जिल्ला आबाद बिफाननि बानजायनायाव जिल्ला आबाद मावख'नि कनफारेन्स हलाव कृषि पेपार हाबाफारिनि आबुं बाहायथिनि सायाव मोनसे जर'खा फोरोंथाय हाबाफारि जायो। जिल्ला आबादारि मावख'गोरा मनज नार्जारिनि सामलायनायाव खुंनाय मोनसे गोनां फोरोंथाय मावबादायाव आसाम आबादारि बिथोनगिरिनि रायजोआरि मावख' पापरि शर्माया गाहाय फुंखा सुबुं महरै बाहागो लायो। बिथाङा कृषि मेपारनि गोनांथि, बेनि थि राहा आरो बाहायथिनि सायाव गुवारै बुंफोरो। दिनैनि फोरोंथाय बादायाव महकुमा आबादारि जौगाहां मावख'गिरि
कुलेन्द्र डेका आबादारि जौगाथाय मावख'फोर मीडिया एक्सपार्ट प्रियलता बर्मन आदमानि BTM ATM जों लोगोसे बिफाननि गोबां मावख' कर्मचारिफ्रा बाहागो लायो। सेथि बान्था आरो सायख'जाबाय स्टेट लेभेलाव सासे बर' लाइमोना, जेराव आंगो मुसाहारिया बे जाफुंसारनायखौ मोननो हादों। क'क्राझार जिल्लानि थुलुंगाफुरिनि रंगिना सोरगियारिनि फिसाज्ला आंगो मुसाहारिया गावनि हानजा सोद्रोमा सनाबिर बसुमतारीजों लोगोसे स्मार्ट सलार ट्रेकार मुंनि मावथांखि खालामनानै डिस्ट्रिक्ट लेभेल बाल बिगियानिक प्रदर्शनी 2026 आव सेथि बान्था आवग्रिनायजों लोगोसे स्टेट लेभेलावबो सायख'जादों। UN एकाडेमि क'क्राझाराव 10 थाखोआव फरायबाय थानाय रोंगौथि गोनां फरायसा आंगो मुसाहारिया गावनि जोनोम सानखौबो नेवसिगारनानै हानजा सोद्रोमा सनाबिर बसुमतारीजों लोगोसे बे मावथांखिखौ मोगथां महर होनो थाखाय सानथाम गोब्राब नाजाथाबदोंमोन। मावथांखिनि सायाव गोसो होनानै जोनोम सानखौबो बावगारनायनि फिथाइ महरै बिथाङा जिल्ला थाखोआव सेथि बान्था मोननायजों लोगोसे रायजो थाखोआवबो सायख'जानो हाबाय। बिथांनि बेबादि गोब्राब नाजानाय आरो नांथाबनाया बिमा-बिफा आरो नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेरावल' नङा, जायगा आरो ओनसोलनि उन्दै फरायसाफोरनि थाखायबो मोनसे थुलुंगानि बिदिन्थि जादों। थारैनो गोब्राब नाजानाय आरो नांथाबनाय थायोब्ला जाफुंसारनायखौ मोननो हायो, बे फोरमान होदों रोंगौथि गोनां लाइमोन बिगियानगिरि आंगो मुसाहारिया। 61 बोसोर बैसोआवबो थामथि खेबनि थाखाय हौवा गोदान जानो ओंखारबाय बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर आमिर खानआ। फैगौ 5 जुलाइ खालाराव गावनि मोजां मोननाय गौरी स्प्राटजों जुलि जागोन फावखुंगुर आमिर खानआ। मख'जाथावदि मुंदांखा फावखुंगुर आमिर खानआ थामथि खेबनि थाखाय जुलि जानो थांगासिनो दं। हाबानि कालार आरो सानाबो थि खालामखाबाय। आमिर खानआ बे बोसोरनि जुलाइ दानाव थामथि खेबनि थाखाय जुलि जागोन। मख'नो गोनांदि बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर आमिर खानआ गौरी स्प्राटजों जुलि जानायनि लाहार-फाहार खालामनो जागायदों, जायजों बिथाङा गोलाव समनि रमान्टिक सोमोन्दोआव दंमोन। खौरां बिजोङाव फोसावनाय खौरांनि बायदिब्ला आमिर खान आरो गौरी स्प्राटजों जुलिया फैगौ 5 जुलाइ 2026 खालाराव जागोन। बे हाबाफारियाव मोन्नैबो नखरनि बाय बाहागिफोरा नुजाथिगोन होनना मिथि मोनदों। खौरां मोनबावनाय जादों दि बिसोर गावनि न'आवनो जुलिखौ खालामगोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम और बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयि समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार संदान वान्टेड थैसाम अर बिमा बायदि बाजै हिर' अनसुलाफा थांखि गैयि समाज सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।